खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 1 अक्ट'बर 2023 बारायजे रबिबार बे दाननि गिबि खालार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। तेलेंगाना रायजोनि हायद्राबादनि गुबुन गुबुन जायगाफोराव गणेश फुजा फालिनाय समाव गसाइ गणेशनि मुसुखाखौ लांनानै थांनाय समाव साथाम सुबुंफोरा जिउ गोमानांगौ जादों। गिबियाव गणेशनि मुसुखाखौ लांनानै थांनाय समाव गारिनिफ्राय फिसायना गोलैनानै सासे गथ'आ जिउ गोमादों। बेनि मुङा जाबाय अंकिला सारानन 14 बोसोर बैसोनि। गुबुन मोनसे जाथाया जाबाय गणेशनि मुसुखाखौ लांनाय समाव गणेशनि मुसुखा लांनाय गारिजों जाब्रबथाय जानानै सासे प्रवीण मुंनि 18 बोसोर बैसोनि हौवासा गथ'आ जिउ गोमादों आरो बेबायदिनो जाब्रबथाय जानानै सासे 5 बोसोर बैसोनि हौवासा गथ'आ जिउ गोमादों। बेनि मुङा जाबाय आयान्स। वेस्ट बेंगल रायजोनि नर्थ 24 पारागानासाव सासे सिख्लाखौ गारामा हाफ्लंनानै आखाइ आथिं खाथेना बुथारनानै गारना दोननायाव गामिनि मानसिफोरा फुंबिलिनि समाव बिबार खानो थांनाय समाव नुनानै पुलिसनो खौरां हरदों आरो पुलिसा जाथायसालियाव फैनानै गोथै सहखौ बोखांनानै पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरनाय जादों। नाथाय बे सिख्लाखौ सोर बुथारखो, मानि जाहोनाव बुथारखो बेखौ दासिमाव गुमुर मोनथ'नाय जायाखै। दा बे जाथायाव लोब्बा थानाय दायनिगिरिफोरखौ एरेस्ट खालामनो थाखाय वेस्ट बेंगल पुलिसा गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। दिल्लीनि सुंदर नागरियाव सासे मुस्लिम सुबुङा गंसे मन्दिराव हाबनानै प्रसाद होनायाव थालिरखौ जानायनि जाहोनाव बेखौ मोनसे सुबुंनि हानजाया बुनानै इनाय बुथारदों। बुथारजानाय मुस्लिम सुबुंनि मुङा जाबाय मोहम्मद इसाक आरो बे जाथायाव लोब्बा थानाय दायनिगिरिफोरखौ पुलिसा एरेस्ट खालामबाय आरो दा बिसोरखौ एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि साजा होनाय जासिगोन। मख'नो गोनांदि मुस्लिम सुबुङा मन्दिराव हाबनानै प्रसाद होनायखौ जादोंमोन, बेहायनो बे जाथाया जादों। बर'नि राजखान्थि हान्जा इउपिपिएल आरो बिपिएफ हान्जाया ज' जायोब्ला आंबो लोगो जाफैगोन। बर'नि मोननै राजखान्थि हान्जाखौ खौसे जाजानो आं लुबैदों। बर' समाजनि थाखाय खामानि मावगोनब्ला मानो गावजों गाव बाथ्रा दान्थेलायबाय थानो गोनां, बे बाथ्राखौ बुंदों पिपिआइ दोलोनिफ्राय भारत गान्धी बिथाङा। जोबोद दुखुआव दङ। मानो होननानै बुङोब्ला जों मानगोनां प्रमद बर' बिथांनियाव सोङो, नोंथांनि फिसालाया जुदि नोंथांनाव सोङोब्ला बाबा आंनो मम' चावमिन जानो लुबैदों, अब्ला नोंथाङा स्कर्पियन होगोन नामा, खांख्राइ मेथाइखौ होगोन नामा? होआ ना? आरो नोंथाङा बुंदोंमोन जेब्ला 2020आव इलेक्सन केम्पेइनाव जे आङो पावाराव फैयोब्ला आङो एजुकेसनखौ फार्स्ट प्रिफारेन्स होनाय जागोन। अब्ला नोंथाङा मानो वाइ डिड इउ मेक लास्ट, जोंखौ मानो दासिमाव लास्टआव खालामखो? एजुकेसन सेक्टरखौ नोंथाङा मानो बयनिफ्राय नेग्लिजेन्स खालामखो? नोंथाङा जुदि दुरान काप खुंनो हायोब्ला, नलेज फेस्टिभेल खुंनो हायोब्ला आरो साइन्स स्टेडियामखौ मास मोनसेनि गेजेराव बानायनो हायोब्ला जोंनि टेट क्वालिफाइडखौ बोसोरथाम बाब्लाबो मानो दिनैसिम होनो हायाखै? वाइ डु इउ मेक लास्ट, मानो लास्ट खालामखो? आरो नोंथाङा बुंदों आगोलसो जे जोङो टेट क्वालिफाइडखौ 75% होबाय। नोंथाङा बे टेट क्वालिफाइडखौ सुइजारलेण्डआवसो हैदोंमोन नामा? जोंनि बिटिआरआवथ' दाबो 75% टेट क्वालिफाइड होआखै। नोंथाङा सुइजारलेण्डआव हैदोंब्ला अननानै सुइजारलेण्डनिफ्राय बड'लेण्डआव लाबोफिन। आरो जों खावलायो since 2017 to 2023 Assam has appointed more than 6 times, नाथाय why not single in BTR? आसामाव जुदि 6थि खेब फोरोंगिरि थिसनथाइ होनो हायोब्ला जोंनि बिटिआरआव बड'लेण्डआव खनसेबो माने थिसनथाइ होनो हाया। आरो दिपेन बर' प्रेसिडेन्ट अफ एबसु नोंथाङा बुंदों आरोबाव नोंथाङा बेबायदि बुंदों जे टेट खुंबावनांगौ। जोंनि बिटिआरआव since 2017 to till 23 जोङो more than 20,000 टेट क्वालिफाइड दङ। अब्ला नोंथाङा मा डाटा लानानै टेट खुंबावनांगौ बुंखो? ना नोंथांनि डाटाया अखाफोरावसो थायो नामा? बे जोंनि सोंथि। आरो जोङो खावलायदों जे जोङो बोसोरे बोसोर भिक्टिमाइज जानो जों गोसो गैलिया। बेनिखायनो जों खावलायो जुदि प्रमद बर' नोंथाङा जुदि जों टेट क्वालिफाइड होनायनि साबिखौ सुइजारलेण्डआव हैदोंब्ला अननानै बिटिआरआव लाबोफिन आरो थाबैनो बे अक्ट'बर दानावनो जोंनो फोरोंगिरि थिसनथाइखौ होनांगौ। जों गले गले खावलायो मानगोनां प्रमद बर' नोंथाङा थाबैनो बे अक्ट'बरनि दानावनो जोंनो रिक्रुटमेन्टखौ होनांगौ आरो थाबैनो एडभार्टाइज होनायजों लोगोसे जोंनि बिटिआरनि जेसेबांनाखि गुदि फरायसालि आरो गेजेर फरायसालि दं बेनि फोरोंगिरिनि समादानखौ नोंथाङा थाबैनो होनांगौ। थेंक इउ। फैनो हानाय गासैबो रादाब जों दिनै नैबे खौरांगिरिनि गेजेराव जों बेखौनो फोरमायनो सानदों। जोङो दिनै नैबेवहाय सेन्ट्रेल कमिटिया धर्नाकर्सि खालामदों, धर्ना कार्यकर्सि, आरो बेनि गेजेरजों जों बेखौनो दुखु फोरमायदों जोंनि आसाम सरकारा जोंनिसिम गोबांबार खेबथाम खेबब्रै 2019निफ्राय दिनैसिम 2023सिम खेबब्रै 4 टाइम्स बेवहाय रिक्रुटमेन्ट जानानै थांबाय प्राइमारि लेभेलाव। नाथाय जोंनि बिटिआरआव
मा जाखो खेबसेबो जायासै जायनि जाहोनाव जोंनि माखासे प्राइमारि स्कुलफोरा एलपि इउपि स्कुलफोरा मा जादों सानफ्रोमबो दान मोनफ्रोमबो गंफा गंनै थैयै दा माबायदि अबस्थायाव जादों दाखालिसो जोंहा मानगोनां डक्टर रनज पिगु सारा जोंनि बिटिआरआव एबभ 4,000 नि सायाव जोंहा बिटिआर ओनसोलनिफ्राय माखासे स्कुलफोरा मा जानो थांगासिनो दं मा होनो एमालगेमेसन एबा माखासे स्कुलफोरा गंनैया गंसेल' खालामजासिगोन माने गोबां स्कुलफोरा थैनो थांगासिनो दं अब्ला जोंना कन्डिशना मा जागोन जोंनो राइट टु एडुकेसन 2009 एक्ट बेयो जोंना मा होफैदोंमोन जोंनि गोरिब गुन्द्रा गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि एन्ड कम्पालसरि एडुकेसन लाबोनानै होफैदोंमोन नाथाय जोंनि आसामनि रायजोफोरा बिटिसिनि रायजोफोरा बहा फ्रि एन्ड कम्पालसरिखौ एडुकेसनखौ मोननो हाखो जोंथ' नुनो मोनबाय दिनैनि तारिखाव बिटिसिआव आसामाव एडुकेसनखौ बायनानैसो लानांगौ माने गिभ मानि एन्ड टेक एडुकेसन नो मानि नो एडुकेसन होननाय बायदि जादों मानोना गासैबो प्राइभेट स्कुलखौल' जोंना मा खालामदों लिडारानो जा खासे खानै मा होनो अर्गेनाइजेसन सालायगिरियानो जा बा एसे एनै माहाजोन मानसिफोरानो जा जोंना मा खालामदों प्राइभेट स्कुलखौल' मा खालामदों नोजोर होदों आरो जोंनि सरकारा मा खालामनांगौ बेखौ जोंनि सरकारा निश्चय जोंनि गभर्नमेन्ट स्कुलफोराव बेफोर गोरिब गुन्द्रानि जेंनाफोरखौ नायनानै जितु फ्रि एन्ड कम्पालसरि जेराव गभर्नमेन्ट स्कुलाव फरायोब्लाथाय बिजाबाबो फ्रि एडमिसन फ्रि बेग फ्रि मोनो आरो बायदि बायदि मिड डे मिल नाथाय जोङो गभर्नमेन्ट स्कुलाव बेखौ मा खालामनो गोनां जादों गोरिब गुन्द्रानि फिसाफोरा मा खालामनो गोनां जादों फारसेनिफ्राय बायनांगौ जादों दिनै जोङो टिउसन फिस होनांगौ मान्थलि फिसानो मा प्राइभेट स्कुलनिया 500 600 700 1000 थाखा आरो मा खालामनांगौ बेगखौबो बायनांगौ बिजाबखौबो बायनांगौ अब्ला बिसोरनि मान्थलि खरसा मा जायो 3000 4000 जायो अब्ला जोंनि गोरिब फेमिलिफोरा पेरेन्टसफोरा माबोरैहाय सानै साथाम गथ'खौ मान्थलि 10,000 20,000 खरस खालामनानै फरायहोनो हानो दिनै जोंहा माखासे गोरिब गुन्द्राफोरनि सायाव बिराद अयनाय खालामनाय जादों बेखायनो जोंनि दानि बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' सारखौ जों गले गले खावलायो जाहाथे नैबे दाबिया जोंनि साख्रिनि थाखायल' नङा जोंनि स्कुलफोरनि कन्डिशनफोरा सानसेबो नेजाला सानसे लेट जायोबानो गंसे स्कुल बायो अब्ला जोङो जोंनि साख्रिनि खोथाखौथ' बाद दोनथ' स्कुलनि अबस्थाखौ नायनानै नोंथाङा जाहाथे थाबैनो जोंनि रायजोनि दुखु दाहाफोरखौ सुफुंनानै होयो आरो नैबे जोंनि इडुकेसननि जिथु प्रब्लेम बेनो जोंनि समाजारि जौगानायनि मोनसे गाहाय गुदि मोनसे बिथिं आरो जाय बिथिंखौ नागारनानै जोंनि समाजनि जौगानायनि बाथ्राखौ सानलाया बेखायनो जोंनि समाजनि जौगानायखौ नायनानै हारिनि जौगानायखौ नायनानै बिटिसिनि जौगानायखौ नायनानै नोंथाङा जाहाथे नैबे जोंनि एलपि इउपि प्राइमारि लेभेलनि जिथु जेंना बेखौ थाबैनो सुफुंनानै होयो माखासे टेट क्वालिफाइड जानानै थानाय केन्डिडेटफोरनो एडभार्टाइजमेन्टखौ थाबैनो बहननानै होयो बेखौनो जोङो खावलायहरबाय नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि